बाय दा आं होनगासिनो दं दहायनिफ्रायनो भिडिअ'आ प्रफाइलबो गैया माबो गैया स्पा होनहरलाबायबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनै बे आंनि गोदान भिडिअ बरायग्रोनो थाखाय गोसो गैयाब्लाबो गोसो गोथारै बरायनाय जाबाय आरोना लोगोफोर। मोनसे लाजिथाव आरो खोनासंथाव बाथ्रा नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों आं दिनैनि ब्लग बुंजाया बेखौ एसे बुंनानै होनोसै आं लाजिथाव ना खोनासंथावै बाथ्राफोरखौ। नोंथांमोननि गेजेराव फैबाय आं वान पइन्टआव लानानै फैबाय भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो एबा खोनासंलांदो माबायदि नांखो आं बे भिडिअखौ तारमाने होनो बादोंमोन थेवबो होनाय जाबाय आरोना जाहाथे उनफोरा बेबायदि भिडिअ दा लाबोथों एबा ससियेल मिडियायाव बेफोरबायदि बाथ्राफोरखौ दा बुं मानोना आजिखालि तारमाने गथ' उन्दैफोराबो मबाइल सलायो उन्दैफोराबो मबाइल लायो आजिखालि बेफोरबायदि खोनासंनानै नोंथाङा जुदि बै सिख्ला सासेया नोंनि ससियेल मिडियायाव फैनानै बेफोरबायसा बाथ्रा बुंदों नोंथाङा बेखौ बुंनायनि सिगाङाव सानदोंना सानाखैसै गन्थंफोरासो दोंना गैया जाखो ना बिमा बिफासो गैया जाखो ना उन्दै गिदिर साननो रोङा जाखो नोंलाय फाग्लिसो जाखो ना माखोसो जाखो बड़ा हरामी हो बेटा बाथ्राया मिनिनाय बाथ्रा नङा सिरियास बाथ्रा आं मिनिनानै भिडिअ बानायदों बे भिडिअ सिरियास बाथ्रा मिनिनोबो ओंखारो मा बुंगोन आरोना मिनिबाबो आंनि मा जागोन जेबो जाया थेवब्लाबो बुङो नोंथांखौ बेबायदि भिडिअ लाबोनाङा इमान गाज्रि बा बेलेग गुबुनफोरा खोनासंनो माबायदि मोनगोन एबा गथ' उन्दैफोरा आजिखालि मबाइल लायो न'खराव गंफा मबाइल थायो बिमा बिफा गथ' गथाय गासैबो मबाइल दाङो बेफोरबायदि बा जुदि नोङो बिदि ससियेल मिडियायाव बेफोरबायदि डाइरेक्ट बुंबा सनमान सेस जाहाथे बेफोरबायदि आरो भिडिअ दा लाबोथों नों एबा नोंल' नङा एबा जाहाथे गुबुनफोराबो बेफोरबायदि भिडिअ दा लाबोथों होननानै आं खावलायो उनफोराव बेफोरबायदि भिडिअ लाबोनाङा मानोना जोंनि इयुन जोलैया ओरैनो हालाब गाज्रि जागासिनो दङ आरो बर' हारियाव आरो सिगांनिफ्रायनो दाखालिसो बावैनिफ्रायनो जोबोर जेंना जेंसि एबा दावराव दावसिजों फैबाय आरो दा दावराव दावसि जाबावनो नागिरदों नामा नोंसोरलाय आं बारा बुंनो गोसो गैया बाथ्राफोरखौ उनावहाय बुंगोन आङो नोंथांमोननि सेरनिफ्राय आं आद्रायथ'नोसै एबा बिदाय लाथ'नोसै फैफिनथारगोन आङो आरो मोजां भिडिअ लाना फैफिनथारगोन आं बिनि सायावनो लाबोबावगोन आं साननाय नङा दिनैनो फैफिनगोन आं नोंथांमोननि सेराव बिदिब्ला जै बर' हारिनि बेखौ मा एक्सन लानाय जाय जोंनि बर' हारिनि गेदेर गोलावफोरा दोङो निसय इउटुबारफोरा गेदेर गोलावफोरा मा टेनसन लादों दे मा बिदि लादों दे आङो